खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिआर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां लाख लाख बर' हारिनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौराङा बेनो जे फोसाव जानाय थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 15 आगस्ट 2024 इं मायथाइयाव भारत उदांस्रि सानाव बिथाङा फोसावदोंमोन जे बे समाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क गोदानै बिटिआरआव गायसनगोन आरो थिग बे लेखानो बे समाव आसाम केबिनेटआ थांनाय 16 फेब्रुवारि 2025 आव बे नेशनेल पार्कखौ गनायथि होदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै बर' हारिनि थाखाय आरो बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाबा बेनो जे बे समाव बे नेशनेल पार्कखौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बे समाव सरकारनिफ्राय अफिसियेलि नटिफिकेशन बे समाव होबाय थामहिनबा बे समाव गनायथि होबाय। बे बर' हारिनि थाखाय आरो साफ्रोमबो बर' माहारिनि थाखाय बेयो जोबोदनो गोजोनथाव खौरां। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव मोनथाम नेशनेल पार्क थामहिनबा हायुङारि पार्क बे समाव जाबाय। मानास नेशनेल पार्क, रायमना नेशनेल पार्क आरो बे समाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बे समाव गनायथि मोनबाय। बे बिटिआर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि आमोलावनो बे समाव मोननै नेशनेल पार्क बे समाव मोननो हाबाय। रायमना नेशनेल पार्क आरो दिनै सिखना जोहोलाव नेशनेल पार्क गासै 321.90 स्क्वायर किल'मिटारनि गेजेरजों बे समाव चिरां रिपु फरेस्ट आरो इन्ड' भुटान बर्डार चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव बे नेशनेल पार्कआ दङ। बेवहाय गोबां बिबांनि दाउमा दाउसाजों लोगोसेनि सिखिरि आरो बेवहाय गोबां बिबांनि जिब जुनारफोरखौ मोननो हायो आरो बे समाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क गनायथि जे मोननाय बे गनायथि मोननाया बर' हारिनि थाखाय आरो बे ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरांखौ जों बुंनांगोन। मानोना बेनि गेजेरजों बुहुमनां मोनसे जिब जुनार रैखाथि होनाय थावनि जानानै फैसिगोन आरो बेनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव गोबां बेफोरबायदि थिसनथाइ मोननायनिबो मोनसे सुबिदा मोननो हागौ बा मोननो थांगासिनो दं बेखौ मिजिंथिनो हायो। थारैनो बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम रायजो बेंगिरि आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर हालामनि थाखाय बे खौराङा थारैनो जोबोद गोजोनथाव होननानै बुंनांगोन। बे समाव मख'थारनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि नाजानायजों बे समाव बिटिआर ओनसोलाव मोननै हायुङारि पार्क बे समाव मोननो हाबाय आरो बेनि गेजेराव जे सिखना जोहोलाव हायुङारि जे पार्क बे पार्कखौ बे समाव आसाम सरकारनो गनायथि थामहिनबा खावलायदोंमोन आरो बे लेखायै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 15 आगस्ट 2024 इं मायथाइयाव बिथाङा गिबि खेबनि थाखाय फोसावदोंमोन आरो बेनि उनाव आसाम केबिनेटआ थांनाय 16 फेब्रुवारि 2025 आव बे फोसावथायखौ थामहिनबा बे फोसावथायखौ गनायथि होदोंमोन। केबिनेटआ गनायथि होदोंमोन आरो बे लेखा आसामनि रायजो बेंगिरि थामहिनबा गभर्नरआ बे समाव बेखौ मावख'आरि महरै बे समाव फोसावनाय नुनो मोनदों। थारैनो बे बिटिआर हालामनि थाखाय आरो लाख लाख बर' लाइमोनफोरनि थाखाय आरो बर'फोरनि थाखाय बे गोजोनथाव खौरां। बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।